बानजाय माल्टिमिडिया इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। जाबाय दैसा खर' शुटिं टाइम सोलिदों। दायो आङो गारि ड्राइभार जादों बिनानाव मनालिसानि। दिनैनिफ्राय जागायबाय शुटिंआ। भिडिअखौ नेनानै थादो, आसा खालामो बयबो नेनानै थागोन होननानै नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे। दायो शुटिंआबो जागायजेनबाय। बिसाल अफिसियेल इउटुब चेनेलाव नुगोन बे एलबामखौ। नोंथांमोना नेनानै थादो, थाबैनो फैगोन। कारेन्ट गैया, ओरैबायदि गरम थानोनो हाला आरो गावबा गाव बार सिबना लाबाय। बिथाङा करिय'ग्राफि खालामदों आरो मेकआपखौबो बिथाङा खालामदों। नोंबो सिबनो गोरोंलै। बिथांमोना थाब थाब हिन्जाव लासिगोननो ओंखायनो माने डाइलग होलायदों आरो ना। अमा बानलायनो, सोरनिबा हाबायाव गावजों गाव माने दाउ बानलायनो ओंखायनो माने गावजों गाव खायदावलायगासिनो दं आरो ना। सोरबा लोगोफोरा सोरबा फसायदोंब्ला बुंनानै हरब्लानो जाबाय, गोसोथोनाय गैयानो खायफाना। नोंसिनिजों मैगं लायगोन ना? दे फैदो। हो गया क्या? अरे इधर देखो रे। मा होनदों बाबु? रायदोंलां बिसोरबो एसे रागा जोंनानै गोलोमनानै माथो खालामनांगौ। बिथाङानो हिर'आ। मा खालामनांगौ? दिबानिनि सैयो दाराय। मा होनदों? नाखावथि आंनि बाथि। शुटिं माबायदि खोथा बुंना फैदों नोंलाय बाहायलाय? जौ फाग्ला इलाय जालागासिनो दं। खोनाया खोनाया रायलायनो रायो। नोगोद खस्थ' मोनबाय नामा बा? अयथासार नङा एसेल'। गोलोम बोथोरनि ना बिथाङा हानानो गरमानो माने सान्दुङाबो सान्दुं, ओरैबायदि सान्दुं ना गोबावजों अखा हानायनि गरमानो बारा जाजोब्बाय मानसिफ्रा। बेसे गोजानाव थांनो दे, एफा गोजानाव थांनो हायनाङा। मेथाइ रोजाबगिरिया नैबे खाबुबाय थानानै खाथियाव थाबो नोंसोर एफा गोजानाव थांनो नुखायाना। सोहोराव थायोमोन आरोना, दायो न'आव फैदों। दा न'आव फैनायनि सिन लागासिनो दङ। नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम बिमा बिफाखौ नुनानै खुसि आरोना। फैदो मैखोम। आंनियाबो बिदिनो खामोन। बारे बारे गलांबायनो बिराद दे। गाबोन नांजोबबाय। सैमायाबो शुटिंखौ नायफैदों। माने जा नायनो गोसोनो बिनि थाखायनो सैमायाबो नायफैबाय दिनैहाय। लायना नायखेरा मैखोम सिथिंबाय थाय सैमायाबो। माबायदि? सोहोराव थाग्राना माने दायो ना गुरहैनोहाय जेखाइ खावना लायनो थांदों। दा थालिराखौहाय गाहरबाय आरोना, बेयाव गाज्लिनानै गोलैगोन बिफाया। Ready? Go. Kangen sini sini. Sini kau kangen. Sisa ibu yuk. Terus salaman. Ada nih kang. Oh, mau kamu dulu lah. Oh iya. Coba. Kalian jigur. Parah sih man.
nama agai baulang sebai nama agai sekhadernai khai गावसोरनि उन्दैयावहाय बावबाय नामा होनना सोंगासिनो आरो एक्ट्रेस नामखौ गावसोर गेलेनाय जानाय लोंनाय गासैबो एक्ट्रेसजों देजाबाय आरो साबायानो बिस्रा नांथारदों मोजाङै nama agai baulang sebai nama agai sekhadernai khai Aman samai gelenayam gai sayam gabro baina Dede muna gele आइदै बारा जाबाय नै साबायदां Ada boy foto ayam mendrainai दानि न'निफ्राय सोहोराव थांनो ओंखारफिनबाय ने कलेजफोराव थांफिननोसै आरो दे फै वा अभी मैं जाएगा बेंगलोर ये क्या करने के लिए हाँ बेंगलोर पे मैं जॉब करती हूँ थगायबाय आंखौ थगायबाय क्योंकि बिकॉज ऑफ कोरोना रेडी 1 2 3 go Kalam Ada ni kamu kosong kerja tulisannya kali dia Bye-bye lau muna Bangalore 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 Tapi kasih ni nengku ngalah. We udah gendras. Mana DWISA We are elko gendras. Elko. बांद्राय अमा जायोना बर' आखानो उदैयानो गेन्द्रा गेन्द्रा जाजोबथारबाय बिदि नायखायो नै नोंसोर होनब्ला आबौ आबैनिफ्रायनो बुंखानाय माने बिमा बिफानिफ्राय बोर लाना थांनांगौ बेलेगाव थाङोब्ला ना होमब्ला माने मोजाङै मोजां Bangalore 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 बिदि गोसो होखादों बाबुआ दे बाय बाय लाहर दे रेडी 1 2 1 2 3 go दायो जोबनानै ओंखाम जानो फैबाय हटेलावहाय माने ओंखामा मोनजाथ'वाखै बिनि थाखायनो माने दसे इन्जय लालांदों आरो ओंखाम जानायनि सिगां सोरबा लिबु जादों सोरबा दै लोंथादों नैबेनो एक्टरा जा लिबु जायो Xuống đây đừng đã đầu Ayo apa bisa salah lah. Apa? Saya buat salah. मा खालामदों नों बाबु Jauh dari keras nih ya nih. दायो ओंखाम संग्रायाव नायफैदों आङो माने गरम मोनब्रेबाय नामा आखानो जानो लुबैबाय खदै गलायबाय खदै नेनो हाला Una con gusto. बिथाङा फरायहरबाय माने गावसोरखौ डिस्टार्ब खालामहैदों होननानै माने जानो लुबैनो हाला आरो बेखायनो फरायहरथारबाय बिथाङानो एक्टरा माने गावनि जानायखौ लाइक होगासिनो नायदो नोंथांमोना बिनि लाइक माखौ माजों गेल'नाय शुटिंआ दैया जोब्बानै थांबाय मोजाङै मोजां
नोंथांमोना आसा खालामो बिसाल अफिसियेल इउटुब चेनेलाव फैगासिनो दङ बे भिडिअ'आ नेनानै थादो जाहाथे फैयोब्लानो नोंथांमोना नुनाय बायदि बाय बाय